जोबोद गोजोननाय मोनदों। आङो बिटिआरनि सासे गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा लोगोसे आसाम फुटबल एस'सियेसननिबो आङो लेङाइ आफादगिरि आरो आसाम फुटबल एस'सियेसननि प्लेयार सेलेक्सननिबो आङो चेयारमेन। आं बे हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों जे जोङो उदां भाबै जोंनि स्टेट प्लेयारफोरखौ जों सायख'दों। जोङो आगुनि नेसनेल लेभेलनि प्लेयारफोरखौ लानानै जोङो मोनसे सेलेक्सन कमिटि दादों आरो आं बेयाव चेयारमेन। आरो बे हिसाबै जोङो रोंगौसा गेलेगिरिफोरखौ जों सायख'नाय जादोंमोन आरो दिनै 17 बोसोरनि उनाव आसाम फुटबल एस'सियेसननि दैदेननायाव आसामनिफ्राय फुटबला मेना माने क्वालिफाइ जादोंमोन नेसनेल गेमाव आरो गेले दिनै 12टा बाजायाव सेमिफाइनालखौ गेलेगोन। आं आसामनि गासैबो स्टेट प्लेयार फुटबलनि बिथांमोनखौ साबायखर जासिदों आरो हामग्लायथि जासिदों आरो मिजिंथिदों एबारनि नेसनेल गेमाव आसाम फुटबल टीमा चेम्पियन जानायनि खाबुआ मोनगोन। आरो जोंनि गेलेगिरिफ्रा बयबो मिन्थिखायो जे आसाम सरकारा मोनसे फोसावना दोनदों नेसनेल गेमाव जायखिजाया मेडेल मोनोब्ला ब्रन्ज, सना एबा रुफानि मेडेल मोनोबा जायखिजाया साख्रि मोननाया सियर जायो। दा बेखायनो जायफोर गेलेहैदों बेहाय बाहागो लाहैदों जाहाथे बयबो मोजाङै गेलेयो आरो आसाम फुटबल एस'सियेसननि गेलेगिरि लोगोसे गुबुन इभेन्टआव थांनाय गेलेगिरि बिथांमोननो आंनिफ्राय हामलायथि जासिहरो।